दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानि 50थि बे बोसोरसालिया जुथुमा एबा सनाथि मायथाइ फालिनाय लकेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालि नैबे खैलाजुलियाव जादों। बेयाव लोब लोब रायजाफोर फैदों। जोबोद माने रंजाखांनाय मोनदों जे रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जुथुमा माहारिनि आफाद, गावनि आफाद, फरायसा आफाद बेबायदि मोनसे सान्थौ आरो सानस्रि लानानै दिनै मदद होनो फैदों। आरो बे मेलाव रायजो राजानि जि जेंना, बे ओनसोलाव गुबै मोननै जेंना दङ। गोबां जेंना दङ, बिनि गेजेराव मोननै जेंनाखौ जेब्लाबो जोंनि मोखाङाव गसंना थानाय बायदि नुयो। गिबि बाथ्रायानो जाहैबाय फरेस्ट एरियायाव थानाय जि हा हु बेखौ जोङो मोनफुंनांगौ। आरो बे 2006नि फरेस्ट राइट एक्ट बेबायदि दाबो हा मोनफुंनाय खामानिया आबुङै फुराय जायाखै। गोबां सरकारखौ नारसिननायनि उनाव आसाम सरकारा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा डाइरेक्सन होनायनि जाहोनाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ बादा होदोंमोनब्लाबो ढेकियाजुलि समस्थियाव 1302 होनाय जाबाय। सनितपुर जिल्लायाव, बिश्वनाथ जिल्लायावबो 600 व्यक्तिनो होनाय जादों आरो होबावगोन। प्राय 3000सो दंबावो होनना बुंदों। दा जिखिनि हा हुनि जेंना दङ बेखौ सुफुंनांगोन। बे मोनसे जोंनि गुबै दाबि आरो गोजामसिन दाबि। नैथियाव जाहैबाय बिटिआर गोजोन गोरोबथानि 3.1 बायदियै गामि सोसननायनि जि बाथ्रा बा सनितपुर बिश्वनाथखौ इनक्लुजन खालामनायनि जि बाथ्रा, बेखौ लानानै रायजो राजाया जोबोद आसाबादि। आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, NDPनि सोद्रोमाफोर, बारग' सोद्रोमाफोर, बिटिआर सरकार प्रमद बर'नि दैदेननाय आरो आसाम सरकारजों जयै खामानि मावगासिनो दङ। जों खोब आसाबादि जे खम समनि गेजेराव बे जाफुंगोन। जोंनि गोबां भेन्सार स्कुला दाबो प्रभिन्सियेलाइज जायाखै। बेयाव गोबां स्कुल दङ, नाथाय टिचार्स गैया। LP, ME, हाइ स्कुलाव बे जेंना जेंसिफोरखौ जों फोजोबस्रांनांगोन। आरो जोंनि रांखान्थि अबस्थाया मोजां नङा, लामाया मोजां नङा। दा बे जेंना जेंसिया मोनसे समाव सुस्रांजानांगोन आरो जोबहैनांगोन। होमबासो राङापारा ओनसोलाव थानाय, सनितपुराव थानाय रायजो राजानि जेंनाया जोबगोन आरो जोङो उदाङै आरो मोजाङै जों मार्टियार फेमिलिनो जि 5 लाख होनो गोनां, बे आसामाव आसामनि सरकारि रावा जाबाय असमिया राव आरो आसामनि लोगो सरकारि रावा जाबाय बर' राव। बराक भेलियाव बेंगलि राव। दा आसामनि गासै बर' रावा जिहेतु 90 सिडुलाव हाबबाय, बिटिआर सुक्तिजों सरकारि राव हिसाबै गनाय जाबाय। आरो बेयो आसामनि गासै DC अफिस, SP अफिस, जेसेबां डिपार्टमेन्ट दङ आसामाव, बे डिपार्टमेन्टफ्राव बा टाउन सहराव जेराव प्राइभेट आरो सरकारि फसंथानफोर दङ, बेयाव गासैयावबो लिरनांगौ। बिनि डाइरेक्सन अफिसियेल लेंगुवेज इमप्लिमेन्टेसन डिपार्टमेन्ट दङ, बिथांमोना बिनि खामानिखौ मावनांगौ। दा बिटिआराव थांनाय 17 बोसोराव आरो बिनि सिगाङावबो 2004आव बर' रावा 8 सिडुलाव हाबदों। बिनि उनाव आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै जोङो बिटिआर सुक्तिनि उनाव जोङो गनायथि मोनदों। दा बेखौ बाहायनायनि जि बिबान, थांनाय समनि सरकार आरो आथिखालनि सरकार, बेखौ मोनसे सिस्टेमेटिक प्रक्रियानि गेजेरजों गासै हेड अफ दा डिपार्टमेन्ट, गासै DC, SP बिथांमोनखौ बिथांमोनखौ लिंहरनानै मेल मिटिं खालामनानै आसामाव असमिया रावा 1 नम्बराव थागोन, 2 नम्बराव बर' राव थागोन, बराक भेलियाव बा बेंगलि राव थागोन। आरो बिटिआराव 6 सिडुलाव बर' रावा 1 नम्बराव थागोन, 2 नम्बराव असमिया आरो 3 नम्बराव इंलिस थागोन। दा बे मोनसे स्ट्रिमलाइन बेबस्थाखौ खालामनांगौ। गोदान गोदान अफिसार फैयो, गोदान गोदान गावनि गोसोबादि लिरफैयो। सोरबा बर' लिरा, सोरबा असमिया लिरा, सोरबा इंराजि लिरा। आरो बेखौ लानानै गरेस्वरावबो दावराव जाखांबाय, बेखौ लानानै दाख्लै बिजनियाव दावराव जादों। आरो बिनि फिनजाथाय हिसाबै नोङो मोनसे आफादा बेखौ खोमोरहैदों। बराक भेलियाव बेंगलि राव लिरनाय नुयैखाय असमिया राव लिरनाय, माने JJMनि जि जल जीवन मिशननि जि स्किम दंमोन, बेखौ गोसोम दागो फुनदों। बे लेंगुवेजखौ लानानै बितर्कआ दाबो दङ, जोबाखै। दा बेखायनो आसाम सरकार, बिटिआर सरकार जयेन्टलि मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों अफिसियेल लेंगुवेज इउज खालामनायनि जि मोनसे खामानि दङ, बेबस्था दङ, बेखौ मोजाङै मावफुंनांगोन। आरो बेखौ मावफुङोब्ला नैबे जे लेंगुवेजखौ लानानै जोंनि गेजेराव संघात जानो नागिरदों, बे ओरैनो जोबगोन। आरो बेखौ बेबायदि नुदोंब्ला जोंनि जायफोर सांग्रां व्यक्तिफोर दङ, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाथ' सरकारखौ जों बुंबोगासिनो दङ, खिन्थु सरकारनि डिपार्टमेन्टफ्रा बेखौ मावफुङा। गोबां डिपार्टमेन्टनि
जायफोर हेड थायो बिथांमोना बे खेथ्रआव माने सिनसियार नङा आरो बिसोरमोना नेग्लेक्ट खालामो माब्लाबा। नोंथांमोना दिल्लीयाव हम सेक्रेटारिखौ लोगो हमहैदोंमोन, बिनि फिथाइया माबायदि? बिटिआर गोजोन गोरोबथाया 3 बोसोर जानोसै। जुदिव कभिड कर'ना भाइरास थांबाय, इलेक्सन थांबाय, नाथाय जों लुबैदों जे टाइम बाउन्ड स्पिडि इमप्लिमेन्टेसन आरो बेखायनो सेन्ट्रेल जिखिनि साबजेक्ट्सफोर दङमोन, सिमा बारायनांगौ, कार्बि आंलंनि ST हिलनि इस्यु, आर्टिकेल 280 मर अट'नमि मर पावार 6 सिडिउलाव हरनांगौ, NDBनि जिखिनि जेलाव थानांनाय आरो NIA आरो CBIनि जायफोरा केस दङ, लोगोसेनो रन्जन दैमारि बिथांमोननि जेंना जेंसि आरो डाइरेक्ट जि स्पेसियेल रिक्रुटमेन्ट, बेबायदि माखासे जिखिनि मेजर जोंहा क्लज दङ, सेन्ट्रेल इन्स्टिटिउसन NIT बानायनांगौ, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, स्पर्ट्स इउनिभार्सिटि, रेलवे कच फेक्ट्रि जिफोर दङमोन बेखौ गोख्रैनो इस्टाब्लिश खालामनांगौ। बिनि थाखाय जोङो मैया हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्ला बिथांजों रायज्लायदों इउनियन, आरो बिथाङा जोंनो खोब कनस्ट्राक्टिभ आरो पजिटिभ खोथा होदों। मैयानि रायज्लायनाया भेरि माच प्रेगमेटिक जादों आरो बिनि रिजाल्टखौ जों जानुवारि दानाव जेला फर्मेल आरो ट्राइपार्टाइटआव जिरायगोन जोङो माखासे फिथाइखौ जों मोनगोन।